Oh no! Hey! No, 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 no. No, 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 no. Hey! Gayen uwali segempok ngayal Gemsar bayi gami Oma tau kini metai kon ngayal Gemsar bayi gami Borodin betera sopai laiba Rongsanai bugiya sopai laiba खुलुमबाय लोगोफोर जेकेडेमारि फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनाय जाबाय नै दिनै जोबथा बर'दिननि गेलेनाय बादायलायनाय नै एबाराव बोरायबो सेंग्राबो जमा खारनाय बादिनाय 100 मिटार बिकास साबाय सेकेन्ड बिकासआ फार्स्ट सेकेन्ड सल'मन ओंखारबोबाय एबाराव बुरैफोर पार्टि बुरैफोर एबारनिया 100 मिटार बाराव नुनो मोनगोन गथ'फोरनि एम्बु बारनाय No, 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 no. एम्बु जायाखै सोरनियाव सिनेमा एम्बु जायाखै ओइदियाव जायाखै नै पार्कआव सिनेमायाव जायाखै एम्बु दे थांदो दे आइयाव लेंहरबाय हनै आइयाव लेंहरबाय थांदो एम्बु बारनाय ओइखिनाव माहाय आवगायनोसै नो जिदुंखौ गथ'फोरनि एम्बु बारनाय माखासे एम्बु जायासै बास्केटबल सोनाय James biar tahu tahu
रावनिया बाबाय नङालै स्टेजआव खोनाबोनो हागौलै मिथिबाय बाबाय नङालै सर साथि जादों नालै बाथ्थावना माथो केमेराया नै हमलाय गुमाया हम इखो रेकर्ड जागासिनो मा बेफोराव आइजोफोरनि एम्बु बारनाय Namdo, hari ini sudah ada. 다듯이. Lo saya nangabaनो Ini apa Hindia lah senang Hindia apa Hindia lah senang gue gue sabar nang lah ini ahim de la nang ơi nang ada ya Nah, di. Khi mà bắt đầu đi. Kerja bawa. Gila. Esok habai. Di malas finishing football. Lebih thalang bay mahal. Eban nontonnya nunu munda बुरैफोरनि स्ल' मोशन साइकेल सालायनाय जोबथानाय स्ल' मोशन जायानो सालायनो हागोन बेनो देरहागोन नायलांबाय थादो नोंथांमोना स्ल' मोशन साइकेल स्ल' मोशन Sudah selesai, ini selesai mana?
आइयाव जिदुन दोङो थांबाय था जेबो नङा उनसिन लास्ट सिनासो फार्स्ट नालाय बिसोर सानैया थांनो हागौ दै जायानो लास्ट बिसोर फार्स्टआ आउट लास्ट सिन जानो नाजानांगोन गासिबो लास्टआसो फार्स्ट अर्चना Hey! बलानो गबाय माथो मोजां नायगोन बेखौ गासिबो सोरबा नकल खालामदों नामा नायगोन सानजाजोंनिया बे फिसाखौ नारजाबथारबाय गेजेरनिया जेम हेन्डसाम फाइभ किल' एबाराव सिख्लाफोर आरो बुरैफोरनि अन्थाइ खुबैनाय 5 किल' अन्थाइ मोजां होआखै बिथिं मोजां अन्थाइ होदों लास्ट चान्स दे या दे बेलेग hai sống về Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.